क'क्राझार सहरजों नांजाबनाय नाराबारिनि सोमखोर नोगोराव लामा बेखेवदों एमएलए लरेन्स इस्लारिया। क'क्राझार सहरनि नाराबारि गामिजों नांजाबनाय गासै 27 नखरनि गोदान गामि सोमखोर नोगोराव दिनै गोदानै लुफुंनाय लामाखौ बेखेवनानै होयो एमएलए लरेन्स इस्लारिया। एमएलए फान्डनिफ्राय गासै 2,50,000 रांजों बानायफुंनाय गोदान लामा बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो थिथागुरि खोन्दो जौगाथायनि अफिसार समीर बसुमतारीजों लोगोसे बे गामिनि गोबां रायजो राजाफ्रा। बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बुंदों, रायजो राजाफ्रा लुबैनाय बादियै एमएलए फान्डजों बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफ्राव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय जादों। दिनै नाराबारिजों नांजाबनाय जि गोदान गामि सोमखोर नोगोर, बेवहाय आंनि एमएलए एलइडि फान्डजों 2.5 आराय लाखनि मोनसे लामा होनाय जादोंमोन। दुब्लिबारियाव जिहेतु दा गोदान गोदान गामि जाफैबाय, हान्था मेलानि थाखाय जोबोद उसुबिदामोन। दा एमएलए फान्डजों 2.5 लाखनि मोनसे लामा होनाय जादों आरो लामाखौ मावखांबाय। दिनैनो बेनिनो मोनसे बेखेवनाय हाबाफारि। आङो गोजोननाय मोन्दों जे जेसेबां फान्ड हरदों बे फान्डजों बिथांमोना हा खोनाय आरो सेन्ड ग्रेभेल होनाय मोजाङै मावफुंनानै लाबाय। मिजिंथिदों बिथांमोननि थाखाय बियो मोजां मोनसे मदद जागोन, जेराव हाब्रु दैब्रुमोन, थाबायजायामोन, गारि सोनायाथ' बाद हो, थाबायनोनो आख' फाख'मोन। खिन्थु बिथांमोना जि फान्ड हरदों बेजों मोजां इउटिलाइज खालामबाय। बेनि थाखाय आङो बिथांमोननि गामिखौ साबायखर बावदों, मोजाङै इउटिलाइज खालामनायनि थाखाय। एमएलए फान्डजों गोबां लामाबो दङ, जायगा जायगा कमिउनिटि हलबो दङ। जायगा नायै जायगा रायजो राजाफ्रा जेराव जे लुबैयो, सोरबा लामा लुबैयो, सोरबा कमिउनिटि हल नांगौ, गुबुन गुबुन माखासे स्किमफोर, बहाबा कालभार्ट, बेबायदि गुबुन गुबुन दङ। गासिबो लामाजों बिदिबो नङा, जायगा नायै जायगा जेराव जे रायजोफ्रा लुबैयो थिग बेबायदिनो रायजोफोर लुबैनाय बायदि हरनाय जादों। मानोना रायजोफ्रा कमिटि दानानैनो मावखायो, बाहाय खुनु कन्ट्राक्टरनि खोथा गैया। इउजार कमिटि बानायनानै एमएलए फान्डखौ मावनाय जायो। बेनिखायनो रायजोफोर लुबैनाय बायदिनो आंनि समस्थियाव मावनाय जादों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।